मादै माथो मैगंफ्रा जेबो गैथारा दाना फानग्रा गैला दै बायग्रा जोबसै हाब दाना मानसिफ्रा माहाजोन जाजोबथारबाय नामा मादै बिदिनोसै बर'फ्रा आबाद मावनानै जायोबा गन्थङा जयो मैगंसो लांफानो फैदोंमोन आं रावबो लाबोआ माथो दाबो हनै अ सालथे मा लांफैदों नै माथो सालथेसोलाय औ माबालाय सालथे गभमेन्टनि न' मोनदों 1,30,000 बिदिनो दंफां एसे नागिरला फैदां साल दंफां गैया नागिरबाबो मोना हाब नंगौ नामा सालथे फै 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 साहा लोंलांफै जिराय जिराय सालथे हिसाबानो मिलाया आजिखालि गभमेन्टनि थाखा हरनाया 1,30,000जों मा न' गंसे लुजानांगौ एसे होदेरनानै माबा बारायदेरनो नागिरदां सालथे आंहाथ' गैबावासो सालथे आइडियानो गैबावानो खोथा दंलै सालथे बेनिबो बै सिगां सरखारावनो गैयामोनदां दानि नङा बै सिगां सरखार आइडि हरखाजोबनायसो नालाय बिदि सरखाराव थानांगौ सालथे होमबासो जायो मिथिबाय हाब नंगौ नामा सालथे औलै सालथे नंगौ जों सादा बुसा मावनानै जाग्रायालाय सरखारजों मा लेनदेन थानोब्रा सालथे बयनोबो भर होखायो जों दाना बिदिं जाला सालथे सरखारजों थाफायाबा खिथु खिथु खारफायाबा बिदिखौ होला मानि दानफिनजोबनानै हरो सालथे ओमफ्राय मा लांफैदों नोंलाय सालथे सामब्राम लांफैदोंमोनलां सालथे सामब्राम गैयिखौनो दासो खिथाबाय नालाय हाग्रानि बेदरबो मोन्दोंमोन नालाय मैगंबो लांफानो नागिरदोंमोनलां सालथे मैगंआ दाबो ओंखारा ए मोफौ बेदर मै बेदर मोनलायथारदों आरोखि होमबा मालाबा लांफालै सालथे नोंबो नां सुगालि बारुगालिया जानो लुगैथारदोंनो हाग्रानि बेदरखौ बिबाय थायो सम सम जोंनिथिं मोना हा जानो लुबैनायखौलाय मानोथो खबर हरा मा हरा थानांगौ जाखो हा दे जानो लुबैथारदोंबालाय फायखारिनो अर्डार होनानै रबिबारावनो लांगोन आं मोफौ जानो ना मै जानो ओइ मादै साहा खापसे लाबोबावलाय जायो सालथे होनबालाय नोङो रबिबाराव थांसै खिन्थु मोफौबो मैबो लांफानांगोन आरो जागोन दे सालथे हजों नोंबो नां सुगालिया बिदिखौ मोजां मोनथारलाय हाग्रानि बेदर होनब्लाथाय आरोखि दे सालथे साहा लोंदो दे सालथे बिदिनो खालामदो होनबा नोङो फैगौ रबिबारावनो मैबो मोफौबो लानानै थांदो नङा होमबा ओमफ्राय आंबो सिथारसै हांसो खुमब्राजों आरामनो उन्दुनो हा बेरे फुंजानिबाथाय जि गाबो गाब गाबनो सिथारला जोबनां नों थांबाथाय औ हाब जाबायलै आंहा होमबा सालथे नोंनि बेवाइ बुगालिखौबो लांफानोसै आं ओमफ्राय सालथे ओरैखौ एसे लाखाय नङा होमबा लायो सालथे औ दे होनबालाय जगार खालामजोबखानोसै आं होमबा सालथेया दंफांखौ नागिरग्रोदो औ आङो सामब्राम लानानै थांसै मोनलालै दाना दंफांखौनो फरेस्टफोर हमो होननानै गियो आगोलथ' साल दंफां मोनोमोन ना सालथे आवखारखौनो मोननो नागिरला दा जि दामलै बायनो हाला बेसेबां जाखो मादै मा बिसिबां जानोसै 15 थाखाल'सो जादों बेखौनो जि गोबाव रायलायबाय थाबाय दे होमबालाय सालथे आं दंफांखौ नागिरना लांसै जेसेनो रायलायो एसेनो लावो नङा होमबा खोथा बाथ्राफ्रा नों रबिबाराव आलासि जायोबा मोजां गाज्रि मोजां रायलायजोबसै आरो हर थालांबानो जाबाय आरो हरसे दखानदारियाबो कास्टमार हाबनांगौथ' जोंल' जिरायबाय थानानै मा जानो नङा होमबा सालथे औ दे सालथे थौदो दे सालथे हा थांबाय बिदिनो जाबाय हा खोथाया दाबावलै बेदरखौ हयले मादै हा सोरथोमोन बेलाय साहा लोंहोलायलाय ए मादैया बेखौनो सिनायाखिसै बेलाय बे बुगालिनि बिनानाव सुगालिनि फिसायसो दा सालथेसो आंनि ए सुगालि फिसायसोमोन बियो बुरिनायखाय सिनायनाय नंलाहाय आहा औ मादै थाथ'दो दे बुगालि सामब्राम लाबोबायलां लांफैद' नै मा खालामबाय थाखो हद मानोथो एफा गोबाव जाया सामब्राम लायनो थांनायालाय माबालै जाम्बि
सालथेखौ बाजाराव लोगो मोनदोंमोन आं बेजोंनो रायलायबाय थानानै एसे गोबाव जाबाय ए बिबा मा लांफैयामोन ओमफ्राय मा माथो रायलायबोखो रायलायनायाथ' रायलायबायलै जों गोबांनो बुगालि हाब मा गोबां रायलायखोसि सालथेया जोंखौ आलासि जानो लेंहरदों रबिबाराव गोबां हांसो दंनो ए हाग्रानि मै बेदर मोफौ बेदर मोनो होननायखाय आंनाव बिहरफादों बेखौनो लानानै थांनोसै सानैजों हाब बेदरखौबा मोनबोगोन ना मोनबोआ जानला मोनला राजि जानानै फैलाबायबाय आरो नोङो हाग्रानि बुस्थु बिबा फलानफ्रा मोनबोयोना मोनबोआथाय है मोना जायो नामा दाहायनिफ्रायनो पलारफोरनाव खबर लाखागोन आङो दे संहैदो दे ओइ ओइ सबाय लाबोनाय गैया नामाब्रा जोंहा सबाय जानो लुगैदों मा बे मा होनदों सबाय लाबोनाय गैया नामा होनदां मा खालि सबाय नोमफाया दखानाव थांखादोंना दा लाबोफागोन बे मा बेलाय मा बियो ओइ दखानाव थांनाया माथो जेबो लाबोआखै आया बावदोंलै नायलाय बेहाबो सबाय जासुला फिसाला थाखानानैबो बावबोबावबाय जाम्बा लंसे मोजांसो होनदों नोंहा बे बाजाराव बुलायनायखौ नुवाखै नोङो एकदमबारे गावजों गाव बुलायनानै थै लिलि लाला गदलाजों खुनुरुखुम खारनासो गबोदों आंहा पुलिसफ्रा जा होसोफैबायब्रा मोनबोआसै मालाबा जादो जाम्बा नुवाखै गाव जाम्बाखाय फिसालाखौ जाम्बा नुवाखै बे थगायनो हाबावगोन नुवाखै बे फिसालाखौ आंखौ बारै दोनला दारुगैखा आंलाय माला गोदोनि जाखो आंखौ थगायनो सबाय पेकेट मोनसेखौनो लाबोनानै होफैनो हाला आरो नोंहाबो ओरैनो सबाय नङाबानो थाखाया थाइबानि पेकेट मोनसेखौनो लाबोनानै होफैबानो जायोमोन बावनायजों थैनायजों समान होनदोंलै बावनायखौ हायो नामा माबा बे सालथेखौ हाथायाव लोगो मोनदां बेजों रायलायनो साफा बावनानै फैजोब्बाय आं ए बोरै लोगो मोनखो बेखौलाय ए माबा मै बेदर मोनदों जाहैदों बेखौनो थादुनजों जानो होननानै हाथायाव लाफैदोंमोन आरो मा बावनो लोगो मोनना रायलायनाय जादों बिसिनाव बिराद मोनो मै मोनो मोफौ मोनो हाग्रानि अमा मोनो अयथासार मोनलाजोबो आरोखि बेनो दखानदारि बुलायनाया थै जाम्बा दिनै खेबसे मोनजायखौनो एफा रागा जोंबाय नोङो नै जाम्बा नोंना नोमायंआ सानैबो आलासि जाफैनो नागिरदों जोंनाव ए आब'मोन फैनो नागिरदों आरो हा फैदोंना औ फैनो नागिरदों हांसो जाफैलायनो मालाय गावसोरबो मै बेदर मोफौ बेदर लाबोफागोन नालाय बेनि एगेन्साव जाहाबे खुमब्राजों जालायबावो जाहैदों जोगोनारबो जगार खालामना दोनफिनदों औ जाफैदोंना हांसो मासे जानायालाय माथो लस जानांगौ जाखो गावस्राबो हाग्रानि बेदर बायनानै लाबोखागोनबालाय रबिबाराव फैनो नागिरदों जाम्बा सबाय बुरजा लाबोनो नागिरदों नोंनो ए हाथारला दाइलगफोरखौ नै जाम्बा जाथ'नोसो हानाय नंला नों सबाया जा बुरजा लाबोफाखा नागिरदों जासुला होनना मोनथिखायोना नोंखौ नोंना नोमायंमोनहा आंहासो नोंसोर लागोआव हाबा जाफैनानै हाग्रानि बेदरखौनो खेबसेबो मोनजायासै एबारसो मोनजासिगोन बेदरखौनो मोनखायाबालाय बोरै मोनजामब्रा आजिखालि नोङो मै बेदर मोफौ बेदर मोनजाबावो लायनो हाबावो फरेस्टफोरजों हमजानो जेलाव थांनांनो बे दरसे दरनैनि थाखाय जेलाव थांनांबा फरेस्टफोरजों हमजाबा मानो जाग्रांबायसो आंलाय बेफोरखौलाय मालाय होफैयोब्ला जागोन मालाय होफैयोब्ला माला फैयो होनदों रबिबारावनोलै रबिबाराव फैयोनो हाब मा सोंबाय थाथारनाय जाथारलायखो हास्लाबथारलालाय जानो लुगैनायफ्रा नै जाम्बा सिन्था गैला नोङो दिनै मोनजायैखौनो मोनजायाखै होननानै साननाङा बिसोरनो बुरजा लाबोखाथारगोन जाहैदों हाथायनि जिनिसखौ बारा जानो नाङालै बे पेकेटफोरनि बुस्थुफोरखौ गेस जायो उदै गाज्रि जायो गोबायो जाम्बा बे न'आव मोननाय फिथाइ सामथाइफोर ओंखामफोरसो थेब्रे जानानै थानांगौ बे हाथायखौ जानो नाङा बेमार जायो मानोथो दिसनदों जायाबालाय होमबालाय कम्पानिखौ बन्द खालामहैदो नोङो गावहा गोदो उन्दैयाव मेथाइ मोनजायाखैमोनदां दाय जाम्बा गोदोबो मोनजायोमोन गोदोबो नाथाय जों जासोमोन जोंना बिमा बिफाया बादा होयोमोन बेखौ दाजा बेखौ जायोब्ला उदै गाज्रि जायो माबा गोबायो होननानै बुङोमोन जों बिमा बिफानि खोथा मानियोमोन ना नोंसोरसो मानिया दा बेखौ दाजा होनब्लाबो बैखौ दालों होनब्लाबो नोंसोर जासोमो मोनजाबाथाय नोंसोर रागा जोङो बोराबो लेखा फरायालासिनो थायो जाम्बा जों गोदो बे मला हुरुमा बेखौसो जायोमोन जोङो हुरुम जाम्बा बेजोंसो थिग जायो जाम्बालाय बे बाजारनि पेकेटनि बुस्थुफोरखौ जायोब्ला देहा लस जायो थाब थैयो गोबाव जोरा जाम्बा नोंसोरो 60 बोसोरानो जोरनाय नङा ओइ जाम्बा बिदि खोथाखौ दालाराय गोदोनि खोथासो बियो बिदिखौ बुजिया आङो दे जाबाय दे सानथामल'नि नों जाम्बा मोनजासिगोन दे बिसिबां जानो हायो जा उनाव जाखांनानै देहा गाज्रि जायोब्ला लोमजायोब्ला उदै गाज्रि जायोब्ला खर' सायोब्ला नैबे नोम्फाखौ जाम्बा लंखे
आंखौ जेबो दा होनखा डाक्टारनाव लाङा आङो फैद' बुगालि हर थानायनि खोथा दं नोंनाबो गाननाय जोमनाया गांनैसो लाफाखादो आं मालायनावबाथाय हर थालाबायनो बायोहाय लाबायहां होनबाबो गांनैसो मालायनिखौबो गाननो सुखुवाना हाब मा मालाय जाखोब्रा बिनानावनि न'आलाय मालाय नङा जाबाय बिब' बिनानावबाबोथ' आलदा आलदा न'खराव थांबायना मालाय जायोना बिदिबाबो दे जाबाय दे हांसोजों खुमब्राजों जाहैनांगौ खोथा दं आंहा सालथेनाव फाग्ला सालथेनाव फायखानायासो दंना गैयाथाय जालाय खिलाय खालामनां आइसो लाजिदोंना लाजियाखै बियो सालथेनो हाग्रानि मै बेदर मोफौ बेदर लांनानै हैनो नागिरनाया आंथ' लाजिनानै हामलासोहाय लाजिनाङालै थौ लामायाव हजमनि मुलि बायनानै लांफाखानोसां थौ थौ बोरोब्रा आयं माथो दाबो फैया खबरानो नङा जागोन नालाय र'लै खालि गाबायनायल' जानायावबा रहाय जाम्बा गोजान नालाय थाब सफैयाखै दालाय सफैसिगौ नङा बे बेफोरबायदि खबरखौ आंनो होगोन नांखायामोन नोंसोरो ओरैबा जानो लुगैनाय हामखाला थाबबो फैया र'लै जाम्बा धोर्ज हम गोबावजों खेबसे फैनाय बुरजा लाबोगोन बिसोरो माखौ जायो जा जानो हाबा उन्दुखांना आरो जाफैफिन मिथिबाय नोङो मानसिया बारा धोर्ज गैयागोनलै बांग्रि मावफुनाय बोथोराव जोनोम जादोंना नों साला ओंखायनो धोर्ज गैया नों बांग्रि मावमारदोंमोन आरो आं जन्म जानायाव मावदोंनोहाय खेल मोनस्लाबलाय लाङासै आंहा मावदोंलै जाम्बा मावदों बे समाव 9.5 सिम ओरैबादि सोमावग्लुंखादों मिथिबाय बे समावनो नोंहा जन्म जानाय नालाय बेबादिनो बे बांग्रि मावफुनाय समाव जोनोम जानाय गथ'फ्रा बारा धोर्ज गैया जाहैदों नोंबो बिदिनो जाम्बा बादि हनै फैबाय सफैबायना फैबाय आयु बेसे लाबाय नों हनै हाब साले मा रायलायना मिनिबाय थाखोब्रा सालथे नैलै बांग्रि मावफुबाय थानाय समावनो जोनोम मोननाय ना गथ'आ एकदम अधर्ज मेथाइ जानो सबाय जानोनो बिगासिनो माला फैयो होननानै नेबाय थानायानो बेखौनो रायलायनानै एसे मिनिलायदोंमोन जों सालथे सबाय लाबोलायिया एफा गिदिर देरखानायखाय सबायखौनो जाया नंना लाबोआखिसैब्रा आङो फैदो जिरायफैदो नंगौ नामा सालथे बांग्रि मावफुनायाव जोनोम मोनदों नामा बिलाय औ सालथे फैदो जिरायफैदो फैदो आब' जिरायफैदो औ सालथे फै जिरायनै ओरै फै लंखे आबा नोमायमोन जिरायथों एसे दे सालथे दे दे औ आगैया मोजाङै दंखायो दा दङ गुमै मेथाइखौनो लाबोगोना लाबोआखै जाखोब्रा आरो दाबो जासिदिया मालाबानो जि गिदिर देरथारबाय माथो आयं लंखेया बाराया मोजांगोनलै दिनै गोगोम लाबोखाबायदां सालथेया मोफौ बेदरखौ माथो दुमब्रांब्रां जालायथारदों बेगा नै सुगालि बेगा दिनै दोथां आलासिखौ बिदि लेर लाबोबाय जायो नामा ए न' ओमफ्राय सालथे ओमफ्राय बेवहाय बुगालि थाथ' दे सालथे लाजिलायलांबायसोहां लाजियालां बेफोरखौ हाब दिनै जानांगौआसो जालायथारसै नङा होमबा मै बेदर मोफौ बेदर आं बेखेवग्रोनो दै औ दे वाइस माब्रै जाखो माथो बेदरखौनो लाबोआसै बोरो बेदरालाय औ माथो बोरो बेदरबो गैया सबायबो गैया जानो मानो थगायखो बे सालथेयालाय आंखौलाय माबा दख'ना सो दंलाजोबो सोंथावा माथावा खम जारला जासिगोन दाना आंखौ बिदि खालामदोंबाथ'
फाग्लाबो बिसोरनो हांसो थांसो जाहोआ नङा होमबा सुगारलि औ जाहोनो नाङाहाय बिदिखौ थां साहाल' फुदुंना हैदो माबा मोनसे बुद्धि खालामनानै गावसोरखौबो थिनहरफिननांगौ नङा होमबा सुगारलि औ दे आं साहा फुदुंनानै लांसै थां नों जिरायहैफादो र' मिथिबाय नैबे गन्द्रायखौबो ओरैनो नंदों बिसोरो गावसोरखौबो थगायनानैसो थिनहरखागोन आं बिसोरखौ दे मा बुद्धि खालामब्रा आंलाय माब्रैहाय थिनहरफिननो हाबावनांगौब्रा आंलाय बिसोरखौलाय है बे लंकेखौसो उदै साहोफ्ला हैनांसिगोनलै र' सालथे हा ओमफ्राय बेवाइफोर बुगालि थाथ' जोबथ'वाखै आंना खामानिया औ दे बेवाय दे सालथे दे ओइ लंके माबे माबे माने जाम्बा लंके ओरैबादि बुद्धि खालामसैब्रा गावसोरबो जोंखौ थगायबायना मै बेदर मोफौ बेदर लाबोनो होननानै जेबो गैया नोंनोबो सबाय लाबोगोन होनना बुंदोंमोन ना नङा दे गैया जोंखौ थगायबाय ओंखायनो मोनसे बुद्धि खालामसै हांसोखौबो बिसोरनो जाहोला खुमब्राखौबो जाहोला नङा होमबा जों मा खालामनांगौ माने उदै सानाय खालामफ्लादोब्रा नोङो गाबफ्लादो दसे थानानै आराम बिसोरखौ दोननानै डाक्टारनाव थांफ्लानोसैब्रा ओरैनो थांनानैथ' सालाफ्रा ए जायोना होमबालाय दे थाथ'दो आं साहा लोंहैफानि दे जागोन जाबावसोर सालाफोर खुमब्राजों हांसोजों गोबावसो जालाय लांबाय सालथे बेवहाय बुगालि गाज्रिसो मोनखो ना माखोथाय गाज्रि मोनाखै बेवाय मानो गाज्रि मोननांगौ है गाज्रि मोना सालथे मोनाबालाय मोनासै आंना हुदाया गाज्रि मोनजानो गिथारो आरोखि मोनाबालाय मोनाखिसै आरोखि हाय सुगाले साहाया लाबोद' लासै जागोन सालथे गावबो बांग्रि मावनायावसो जन्म मोनदों होनदां सालथेया थै नङा सालथे नै साहाया लोंदो सालथे दे बेवहाय जागोन औ दे दे नोंहाबो हांहरदो सुगाले हाब आगैया साहाखौ गोथाव फुदुंथारदोंलै खुमब्राजों हांसोजोंखौबो गोथाव संदोंलै आगै जागोन दे गुमै गोथाव संथारगोन आङो मोजां संनो रोगारलाय सुगालिया सालथे जाहोगोन बे मोजां संनानै जा नोंसोर खुमब्राजों हांसोजों रद' रद' सालथे मोजाङा थगाय नामा सालथेखौ आंबो थगायफिनगोन जानायावबा लाजिथारा बे गावहाबा खोथा होखानानै मैबो लाबोआसै मोफौबो लाबोआसै औलै सालथे फलानफ्रानो खोथा होखानायखौ सेस खालामबाय साला फलानफ्रा जि जबान खाथा आंखौसो सनमान खालामबाय बबेनिबा फायखारि गोदान फैदोंनो दाम बारा होदोंनो बेनोसो सेस हरजोब्बाय औ फायखारियानो जेव जेव फैथारो ए बिदिसो जादों आरो आंहा जा आसा खालामबाय थादोंमोन बेखौनो हाग्रानि मै बेदर मोनजासिगोन होननानै मालाबा लाबोनानै होफैफिनथोंसै आराम फोराननानै हरगोन आङो औ आगै एबाराव लाबोना होफैफिनथारनोसै आं आसुसु खालामथारला आं है जेबो नङा सालथे बेवाय बुगालि जोंनाबो मा जाथाय दिनानो गाज्रि ना माथाय दिनैहाय हांसोआ जोंना खुमब्राजों जानो नागिरनाया सालथे मैया मोनानिफ्रायनो गग्राव हाबफैयाखै आसरित मोनथिखायो ना मायोथाय मा जाखोथाय आसरित मोनदां नै माबा गाबफ्रावलाबायबाय माबाया लंखिया उदै साखोना माखोथाय सगालि बारवालि लंखिया माबा जादों हनै थौलाबो थाथ' दे सालथे आरो बेवाय बुगालि मा जाबावनांगौलै बिमा जाबावदो दाना हांसोजों खुमब्राजोंआ जानो बेदर लाबोयैखौसो रागा जोंखो ना माखोथाय जोंखौ बुजिनो मोनलाय लाखिलां दे हर थालांखागोनावलाय दा मोनायाव जानोसै आयै फिसा मा जाखो हा थिग जादों एइथिंआ थिग जादों जाम्बा नै बे बेगा लायथां फैदो लंखि फैदो सानाय खालामदो होनदों लंखि गाफ्ला गाफ्ला ओइ सुगालि बारवालि थाब फै नै जाला नै आयै फिसालाय ओइ सालथे बेवाय बुगालि थाथ' दे हाब हरखाब बिदि जालायथारनाय मा जाया बिलाय आयंआलाय जानो आं उन्दैखौ डाक्टाराव लांनांसिगोन फैदो सुगालि नै आबा नोंसिना बेगा लिबाव दोनबाय आङो दे होमबा सालथे दे जों हर थालांखागोनसो नालाय जों न' नेनोसै औ दे नङा सालथे आरो बेवाय बुगालि नोंसोर थायैआनो मोजांसै थारमाने गाबोन समफोरसिम थानांगौ बादि जालायगोन नालाय उदै सानाय नालाय नोंसोर मा खालामो खालामदो जों गैथ'ला आरोखि जों डाक्टाराव लांसै
जारलालै बुगालि मा जालायखो दे आइदै आइदै हरदो उसु उसु हाब बुगालि मा खालामबावनांगौ दे थानांगौ ना थांनांगौ दे थै थाबावो नामा बहाय लासिं सिं थिनहरखानायखौ थौ थांसै थौ हटेलफ्राव जालाहैनोसै सुगालि लंखे बरिया जादों एक्सना थांगोन ना थाङा जाखोब्रासो फैदो ओरै होनो बिदिखौ इंलिसनि टिट फर टेट होनो जेरै सैमा एरै लावथि होनो आरोखि नाहरनायनि नाहरलाय थांखोना थांदिया ओइ हनै थांबाय थांबाय सिथा थां हे थांबाय थुरु सालाफोर हांसोजों खुमब्राजों जाग्रा बोरो नोंसिनि मोफौजों मै बेदरजोंआ थां नोंसोरो खनद्राय थां जों सालथे हांसोलायागोनसै औ जानोसै औ थांदो सालथे बेवहाय बुगालि नङा होमबा थांबाय थांलाय औ खुमब्रासो। जानोसै जोंहा औ, औ। हांसोखौ खुमब्राजों रद' साला थगायसुरा लाबोनो होना लाबोआखै बिसोरो थौ साला मोफौजों मैसो लाबोनो होननाया माथो लाबोआखै